दाखालि थांनाय 12 जुन बुधबार खालि आं बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारखौ लोगो हमनो थांदोंमोन आरो लोगो हमनायनि गुबै थांखियानो जादोंमोन जे आंहा आगोलाव बिपिएफनि दिनाव स्किम मावनाय दंमोन 40 लाखनि बे स्किमनि बिलनि थाखाय आङो प्रमद सारजों सावरायनो होनना थांनायावनो बिथांमोना आंखौ जर जबस्तियै जइन जाहोदोंमोन। शिबेन बर' बिथाङा दाखालि बावै बिपिएफ अफिसनि गेजेरजों गावसिनि कक्लाबारि ब्लक बेवहाय मोनसे खौरांगिरि मेल खालामदों आरो बेवहाय बिथाङा जोंनि प्रमद बर' बिथांनि एगेन्स्टै माखासे एलिगेसन बिथाङा होदों जे बिथांखौ जोंनि पार्टियालायनो जबरदस्ति इउपिपिएल दोलोआव जगदान होदों, आर'नाइ गानहोदों होननानै बिथाङा बुंदों। जों मिथिनायाव बिथाङा थांनाय इलेक्सनफोराव माखासे खरसा खालामनायनि उनाव बिथांमोननि खाम्फा बरगयारि बिथाङा जेनखांनायनि उनाव बिथाङा माखासे फाइनान्सियेल क्राइसिसआव गोग्लैदों आरो बे रांखौ मोनफिननो लुगैनानै बिथाङा प्रमद बर'नि खाथियाव थांनानै गावनो निजेनो फैसानि लबाव बिथाङा इउपिपिएल दोलोआव जगदान जादों। बिथाङा सोगोमसार बर' बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों जे नोंथांमोननि लकेल एमसिएलए बिथांखौ बिथांनि दैदेननायाव जइन जाहैदों आरो मिन्थिस्लाब मोनै बिथांनो आर'नाइ गानहोनानै बिथांखौ इउपिपिएलआव सोदों होननानै बिथाङा बारे बारे बुंबाय थादों खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बुंदों? बिथांनि जि बुंनाय राव एमसिएलएनि सायाव बिथाङा जिखिनि एलिगेसन होदों बेयो 100% नंखाय। बिथाङा गावनो खनले खनले जोंनि माखासे गाहाय लेभेलनि मावथिफोरखौ आरो एमसिएलएनि खाथियाव फैनानै बिथाङा गावखौ इउपिपिएल दोलोआव सोनांगौ होननानै बिथाङा बारे बारे खावलायफैनायनि उनावसो बिथांखौ लांनाय जादों। दा बिथाङा गावनो गोसो जानानै माखासे थाखा फैसानि मोनगोन साननानै बिथाङा गावनो इउपिपिएल दोलोआव हाबहैदों। बिथाङा सिगां मावलांनाय स्किमनि जि रां मोननांगौ बेखौसो रायज्लायनो थांदों होननानै बुंबाय थादों। हयथ' बिथाङा इउपिपिएल दोलोआव हाबोब्ला बिथांनि स्किमनि फैसाखौ मोनगोन होननानै बिथाङा सानदोंमोन। नाथाय जों मिथिगौ इउपिपिएल दोलोआ दिनैनि समाव जायफोर थिखादारफोरा गावबा गावनि जायफोर थिखानि खामानि बेखौ जायफोर बिथांमोनहा मोजाङै मावफुंदों बिथांमोननोनो जोंनि सरकारा थिखानि बिलखौ होनाय जायो होननानै जों बयबो मिथिगौ। बिथाङा सासे अन्थाइ बेफारि। बिथाङा बिपिएफनि समाव मोनसे कुवारिखौ सालायोमोन। दा बिनि उनाव बिथाङा एसे एनै फैसा जानायनि उनाव बिथांखौ बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा बिथांखौ फैसा खरस खालामहोनानै फैबाय थानाय बिसायख'थियाव गावखौनो सासे बिजाथि महरै फाथिगोन होननानै बिथांखौ गोबां लब होनाय जों खोनानो मोनदों आरो बेवहायनो बिथाङा गोजावनानै दिनै बेबायदि अबस्थायाव बिथाङा फैदों। कक्लाबारि समस्तिनि थाखाय शिबेन बर' बिथाङा जेबो फेक्टर नङा। कक्लाबारि समस्तियाव बिपिएफनि थाखाय बिथाङा फेक्टर नामा? जानो हागौ बिथांमोननि थाखाय फेक्टर, खिन्थु इउपिपिएल दोलोनि थाखायथ' दिनैनि समाव रावबो फेक्टर नङा। अब्ला बिथांनि जाबायदि प्रेसिडेन्टनि गेजेरजों बुंनाय मिथिस्लाबा मुवा इउपिपिएलआव सोसनदों होननाय बेफोर बाथ्राया नंखाय नामा? हयथ' बिथाङा सानना लादोंमोन इउपिपिएलआ जानला मोनला मोनसे दल, नाथाय जों बयबो मिथिगौ इउपिपिएलआ जाबाय मोनसे डिसिप्लिनजों खारग्रा बा सोलिग्रा मोनसे दोलो। इउपिपिएल दोलोआव हाबनोब्ला जोंनि इउपिपिएल दोलोनि फिलसफि एन्ड प्रिन्सिपल बे खोथाखौ गिबियावनो बयबो मिथिना लानांगोन, अब्लासो इउपिपिएल दोलोआव हाबगोन। बिथाङा हाबखांनायनि उनाव हयथ' सानबाय नामा फैसाबो आं मोनाखिसै इउपिपिएलआव थानानैलाय आं मा जाबावनो, बेफोर खोथाखौ साननानै हयथ' बिथाङा थांफिनदों जानो हागौ।